लोगोफोर नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन कारेन्ट एफेयार्स टिल जुलाइ बा टिल डेट दासिम सोलिबाय थानाय जानुवारिनिफ्राय 2019नि जानुवारि टु जुलाइ बाव कारेन्ट एफेयार्स टटेलि नोंथांमोननो होनाय जादों गासै बाहाय मर देन 100 कुइसन्सफोर दङ गोनांखौल' बाहाय सेलेक्सन खालामनानै होनाय जादों नोंथांमोना जायफोरा गोनांथि जादों नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन नायना लानो हानाय माने बाहाय नोंथांमोननो गासैखौबो फरायनानै होजोबनो हानाय नङा जोबोद गोलाव लागोन 100नि बारा दङ हिसाबै ओंखायनो नोंथांमोनहा फारियै PDF फाइल मोनखागोन नायनानै लाब्लानो जाबाय बाहाय 100 फाइल्सनि बाराया बोरैहाय हमनानै ला इउनियन बाजेट नै 22 नाम्बारनि इउनियन बाजेट एबाउट इउनियन बाजेटनि इसेबांनाखि कुइसन जाथावथाव बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जेरैहाय बाहाय नुदों एनिफ्राय जिसिम कुइसन्सफोर दङ बाहाय टटेल नोंथांमोना बेबायदि नट हिसाबै मोननाय जागोन थिग बिदिनो ओरैजाय नायलाङावबा नोंथांमोना नुनो मोनगोन हमनानै ला नै बाहाय ICC वर्ल्ड कापआव जेसेबांनाखि सोंथावथाव दङ जेरै प्लेयार अफ द टुर्नामेन्ट बेनिफ्राय दङ मस्ट रान्स मस्ट उइकेट्स हाइएस्ट इन्डिभिजुवेल स्कर मस्ट इन्डिभिजुवेल सिक्सेस मस्ट इन्डिभिजुवेल फर्स मस्ट इन्डिभिजुवेल सेन्चुरिस जायफोरखौ एवार्ड होनाय जादोंमोन बेफोरनि सोमोन्दै बाहाय डिटेल्स मोननाय जागोन बे ICC वर्ल्ड कापनिमोन बेवहायबो मोनसे गोनांथारा जाहैबायमोन इउनियन बाजेटनि सोमोन्दैबो बाहाय नोंथांमोना नुनो मोन्दों थिग बिदिनो हिमा दासआ जोबोद इम्परटेन्ट जानानै दंथारो कुइसन्सनि थाखाय एग्जामनि थाखाय हिमा दासनि सोमोन्दैबो बाहाय मोनब्रै मोनबा मायाव मा देरहादों गोनां जाथावखौ सोनानै होनाय जादों थिग बिदिनो ओरै नायलांबा नुनो मोनबावगोन नोंथांमोनहा जेसेबां गोदान लेटेस्ट दासिम सोलिबाय थानाय जेनेबा हमनानै ला हु हेज एपइन्ट द नेक्स्ट इन्डियान एम्बासाडर टु इजराइल सन्जीब कुमार सिंहा which country has won the international cup फुटबल टुर्नामेन्ट नर्थ करिया बेफोरबायदि गोनां कुइसन्सफोरा बाहाय दंजोबो गासैबो टटेल एबाउट चन्द्रायान 2 जोंनो दाख्लैसो सेटेलाइट हगार हरदों बावैसो जोबोद गोनांथार बयनिबो मोनफ्रोमबो एग्जामावनो फैगोन बेबो बाहाय डिटेल्स होनाय दंजोबो गासै पइन्ट हिसाबै चन्द्रायान 2नि सोमोन्दै जुम खालामनानै नायबा नुगोन बेलाय दा बेफोरखौबो नोंथांमोना डिटेल्स मोननाय जाजोबगोन गासैखौबो बाहाय PDFनि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दङ लिंकनि गेजेरजों नोंथांमोना PDF डाउनलड खालामना लाब्लानो जाबाय आरो डाउनलड खालामनायाव नोंथांमोना फारियै डिसक्रिपसननि लिंकआव हाबलांबानो मोनहैनो हागोन जेबो गोनो गोथो गैया बेनिफ्राय गोबां कारेन्ट एफेयार्स बा GK नोंथांमोननि थाखाय बे चेनेलाव हगारबाय थानाय जायो बेनि थाखायनो नोंथांमोना दासिम सोरबा चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय भिडिअखौ लाइक खालामनानै हो सोरबा लोगो दङ नोंथाङा इन्टारभिउ होआ बा एग्जाम जिराया लोगोनियाव शेयार खालामनानै होब्लानो जाबाय जाहाथे बयबो मिथिनो हानाय जाहैयो आरो कारेन्ट एफेयार्सआ जोबोद गोनांथार मोनफ्रोमबो एग्जामनि थाखाय मोनफा सिलेबासआनोखा कारेन्ट एफेयार्सआ बेनिखायनो नोंथांमोना नायनायनि गोनांथि दंथारो फारियै नायना लाब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।